थांबाय मानास माहारियारि हाग्रामायाव अर नांनानै गंनै गारिया खामनानै सेवहांगार आरो साद' फरायसाफोरनि जोखोम। गारि सालायग्रा आरो गारियाव गाखोनाय फरायसाफोरा खुनु रोखोमै जिउ रैखा। मैया बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय थाइगिरखारि इउएन एकाडेमिनिफ्राय फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरा पिकनिक जानो थांनानै गिदिंबोफिननाय सम बेलासे 3.5 रिंगायाव हरखाब मानास हाग्रामा गेजेर हाग्रायाव अर खामनायजों मोगा-मोगि जायो। बे अर खामनायाव गंनै गारिया जायगायावनो खामनानै सेवहांगार आरो साद' फरायसाफोरनि जोखोम जायो। सोर सावखो आरो माबोरै नांनो मोनखो अरा बिनि जेबो गुमुर मोनथ'वाखै। मानास माहारियारि हाग्रामायाव अर नांनानै गंनै गारिया खामनानै सेवहांगार आरो साद' फरायसाफोरनि जोखोम। गारि सालायग्रा आरो गारियाव गाखोनाय फरायसाफोरा खुनु रोखोमै जिउ रैखा। मैया बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय थाइगिरखारि इउएन एकाडेमिनिफ्राय फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरा पिकनिक जानो थांनानै गिदिंबोफिननाय सम बेलासे 3.5 रिंगायाव हरखाब मानास हाग्रामा गेजेर हाग्रायाव अर खामनायजों मोगा-मोगि जायो। बे अर खामनायाव गंनै गारिया जायगायावनो खामनानै सेवहांगार आरो साद' फरायसाफोरनि जोखोम जायो। सोर सावखो आरो माबोरै नांनो मोनखो अरा बिनि जेबो गुमुर मोनथ'वाखै।